खुलुमबाय लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे एप्लिकेसननि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना गंसे मबाइलावनो मोननै WhatsApp इउज बानायनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव थांनानै सार्च बानाय पारालेल स्पेस सार्च बानाय बिदि दिन्थिगोन। उनाव गिबियावनो इनस्टल बानायना दोननाय दंखायो, बेनिखायनो आं अपेनल' बानायबाय। नोंथांमोना डाउनलड बानाय बिदि दिन्थिगोन। नोंथांमोना दा बेयाव नोंथांनि एबा फैगोन। नोंथाङा आं दा बेफोरखौ लाया नालाय एड पारालेल स्पेस मोनबा जाना दं। एड आंनो नाङा, जाजाखां नाङा, आं बेखौ बानाया। दानिया आं WhatsAppखौल' बानायदों। WhatsAppखौल' बानायदों आं। बेयाव दिन्थिदों WhatsApp। बेयाव नोंथाङा सेरथाबनानै क्रिएट शर्ट इउटिलिटियाव नोंथाङा लानानै थां। अब्ला दिन्थिबाय शर्टकाट क्रिएट। नोंथाङा दानिया फैदो, नुनो मोनबाय मोननै। बेयाव नोंथाङा नुनो मोनदों आंनाव WhatsAppआ मोननै। बेनिखायनो नोंथाङाबो बिखौ खालामनानै WhatsApp मोननै खुलिनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा दा नायदों आंनिया गोदान WhatsAppआ, नोंथांमोननि इउज बानायनानै दिन्थिनि। नोंथाङा गिबियाव जेरै खुलिदों बिब्दिनो खुलिनो हासिगोन। नोंथाङा इउज बानायबानो मिथिगोन। चेनेलखौ साबस्क्राइब बानायनो दाबाव, लोगोसे खाथियाव थानाय बेलखौ सेरनो दाबाव। गोजोन्थों।